फरायसालिनि फरायसाफोरनो जाहोनो थाखाय सौफैनाय माइरंखौ फबनानै दोननाय थासारिनिफ्राय बोखांदों। क'क्राझार सहरनि साखाथि देबोरगाव हायार सेकेन्डारिनि स्कुलाव सोमजिदों बे जाथाया। फरायसालिनि लांगोना सिङाव फबखुमाना दोननाय थासारियाव मिड डे मिलनि माइरं जावखांदों। गोबाव समनिफ्रायनो देबोरगाव एचएस फरायसालिया फरायसाफोरनि सानजौफुनि जाग्रा आदारखौ जाहोयैनि जाहोनाव फरायसालियाव फरायनाय फरायसाफोरनि बिमा-बिफा दिथागिरिफोरा इसिं सुलुंनिफ्राय मिथिनो मोननायनि उनाव सिग्रोमनायनि गेजेरजों माखासे सान सिगांबो गोबां मिड डे मिलनि माइरंखौ जावखांनो मोनखांबाय होननानै ओनसोलनि रायजो राजाफोरा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायना होयो। फोरमायनाय बादिब्ला गिबि लकडाउन जाजेननाय समनिफ्रायनो बे मिड डे मिलखौ जाहोबोआखै, जायनि थाखाय गोबां माइरंफ्रा गाज्रि जानायनि जाहोनाव बाहायजायैनि फरायसालिनि प्रिन्सिपालआ बेफोर माइरंखौ फबखुमाना दोनदों होननानै फोरमायदों। लकडाउन जानायनिफ्रायनोथ' खनसेल' होदोंनो, बे खनसेल' होनायाव दा बेबादि जों दाखालिबो बे सानै मानसि फैनानै सिआइटि खालामफैनानै नुनानै गाव देखायलांदों आरो जोंनो मबाइलाव देखायलांदों, बेखौ जों नुदों, बिनिफ्रायसो जों मिन्थिदों आरो जों मिन्थियामोन। ओमफ्राय जेनेबा बिदिखौ मानो फबनांगौमोन, जों गैयानो सोरबा खस्थ' खालायग्राना जाग्राफोरनोबो जेनेबा गथ'फ्रा एकदम खाराव माराव गोजाननिफ्राय फैनाय जायोना स्कुलाव, बेफोरनोथ' अननानै बिमा बिफाखौ खबर खालायनानै एसे हरबानो जायोमोन ना रानै जिनिसखौ बेबादि साराबो बेबादि खालायनाया बुहुद गाज्रि जाबाय आरो नंना नङा हो? बेफोर दा गथ'फोरनो होयोमोनबा गथ'फ्रा एसे एनै मोनजानानै मोनबोदों, ओरै सरकारा ओरैबादि हरदों होननानै बुंगौमोन ना। थारमानि जोंनि बे प्रिन्सिपाला माने उन्दैफोरनो जाहोनांगौ माइरंखौ जाहोआलासिनो बियो गाव फेसेवनानै दोननानै फबखुमानानै दोनदों आरो बियो उन्दैफोरनो जाहोआलासिनो माने राननानैबो हरा, बियो माने माइरंखौ सोरै लाबोखोमानानै फबदों बे गुदामनिफ्राय। बेथ' बोसोरसेयानो जाबाय, लकडाउना बोसोरनै जाबाय, दा माने बोसोरसेयानो मोनजाखायाखै आरो बिनि सिगांनिफ्रायनो माने एखनबा जाहोयो एखनबा जाहोआ, बे बुस्थुखौ माने बियो क्लियार खालामना होआ आरोखि उन्दैफोरनो। हरि सेट्रि प्रिन्सिपाल देबोरगाव हाई सेकेन्डारि स्कुलाव माने बेयो दिनैनि नङा, सिगांनिफ्रायनो बे माइरंखौ फबै दोनबाय थादों। जोङो गारजेन हिसाबै गथ'फोरनाव जोङो सोङो, खेस्रि मोनजादोंना मोनजायाखै, कन्डिसना माबायदि, दा गथ'फ्रा होनो मोनजायाखै, बिदिनो सोङो मोनजायाखै होनना बुङो। बेनि उनाव ओमफ्राय दा जोङो बेखौ माने मानि थाखाय जाहोआखै आरो माइरंबो रानना हरा, मा खार'नै बेबायदि खालामदों, बेनिफ्राय उनाव जोङो सेस्था खालाम उनाव खोनाबाय मा माइरंखौ फबदों आरो लकडाउननि सिगां फबदों होननाय खोनादों जोङो। ओमफ्राय लकडाउन हिसाबै जोङो सिगाङाव इसिबां माने माबा खालामाखै, ओमफ्राय नै लकडाउन जोबनानै जोङो एसे बारानिफ्राय बारा जों दायथ' लानानै ओमफ्राय नै दा दाख्लै DO अफिसावबो जों कमप्लेन हैबाय, DO अफिसनिफ्रायबो होनदों जों गोजौआव माबा मोनसे खालामना होनोसै, गोजौसिम जों हरनोसै होननानै फट' खेबना हरदोंना हराखै जों मिथिया, जायखिजाया फट' खेबना लांदों। ओमफ्राय दा बेनि सायाव जोंनो आरो दिनै नोंथांमोनखौ सारमोनखौ जोङो लेंहरनानै मिडिया लेंहरनानै जोङो दा बेखौ होदों। दा माने बेनि सायाव जों दा लुगैयो प्रमद सार, बिटिआरनि प्रमद सारनिसिमबो, ओरै हेमन्त सार दानि बिसिम आसाम स्टेटनि बिनिसिमबो जोङो बेखौ दायथ' लाजानो लुगैयो। दा ओंखायनो जोङो गारजेन हिसाबै जाहाथे उनाव बेबादि जाया आरो बे स्कुल हाई सेकेन्डारि देबोरगाव स्कुलनिफ्राय जाहाथे बे हरि सेट्रिखौ सासपेन्ड खालामना होयो, बिनि थाखाय जोङो गारजेन हिसाबै गसङो। बेराफारसे फरायसालिनि प्रिन्सिपालआ मिड डे मिलनि संग्रा खावग्राफोर फैयैनि जाहोनाव सानजौफुनि जाग्रा आदारखौ जाहोनो हायाखै आरो बेफोर माइरंफ्रा गाज्रि जानायखाय फबनांदों होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। আকৌ নতুনকৈ বনাম, তো মেইন প্ৰব্লেমটো সেইটোৱেই যে আমি ৰেগুলেশ্যন আকাৰত এইটো ডিছপ'জ কৰিব লগা বাধ্যত কৰিব লগা হ'ল। কাৰণ আমাৰ যিটো দেৱগাঁও স্কুলৰ ল'ৰা ছোৱালীক মইতো মাৰি পেলাব নোৱাৰোঁ, কাৰণ এইবিলাক কাটি খাই দিয়া, এইটো খালেতো প্লেগো হ'ব পাৰে, বেমাৰীও হ'ব পাৰে। তো এইবিলাক প্ৰব্লেমৰ কাৰণে এজ পাৰ ৰেগুলেশ্যন মই ছাৰ এইটো ডিছপ'জ কৰিব লগা।
10/4/2019 এইটো আমি কিমান আছিলে চাউলটো 17 কুইণ্টেল মান হ'ব 17 না 70 আপুনি হায়াৰ অথৰিটিক জনাই পেলাই ডিছপ'জ কৰিছে হায়াৰ অথৰিটিক এবাৰ আমাৰ এইটো কৰিব আহিছে ছাৰ্ভে কৰিব সেইটো ডেমেজ আছিল মই এইটো জগদীশ ছাৰক এইটো অলৰেডি মিড ডে মিল আপুনি ইৰেগুলাৰকৈ দি আছে বুলি অভিযোগ এই বস্তুটো হ'ল কি ছাৰ মই ইৰেগুলাৰ কৰিম বুলি ক'লে নহ'ব কাৰণ মেইন কথাটো হৈছে কুক কাম হেল্পাৰ যদি নাহে তেতিয়া অলপ ইৰেগুলাৰ হয় নহ'লে এনেই মই কৰিছোঁ এইটো আপুনি ছাত্ৰ ছাত্ৰীক সোধক কাৰণ মোক সুধিলেতো মই কম ৰেগুলাৰ বুলি কৈ দিছোঁ কিন্তু কেতিয়াবা এনেকুৱা হৈছে যে কুক কাম হেল্পাৰ মোক অপাৰেশ্যন নাথাকে তেতিয়া মই কেতিয়াবা বাধ্যত কৰি কুকটো মানে এইটো খোৱা লোৱাটো দিব পৰা নাই সেইটো কিন্তু সঁচা কথা কাৰণ আচল কথা হ'ল সিহঁতে ৰান্ধিব মইতো ৰান্ধিব নোৱাৰোঁ তো কিছুমান টেকনিকেল প্ৰব্লেম হ'ল কুক কাম হেল্পাৰৰ মইতো প্ৰভাইড কৰি থাকোঁ সিহঁতে নাহিলে সিহঁতে দুজন এজনেতো ডাঙৰ ডাঙৰ কেৰাহী উঠাব নোৱাৰে এইকাৰণে কেতিয়াবা বন্ধও কোনটো ইয়াৰৰ আছিলে চাউলবিলাক কোনটো ইয়াৰৰ আছিলে চাউলবিলাক যিবিলাক মানে চাউল ফুটিব লগা হৈছে কোনটো চনৰ আছিল কোন বছৰৰ 2019 যেতিয়া আইডিঅ' মোক হেণ্ড অভাৰ কৰিছিল তেতিয়া এই চাউল আছিল তেতিয়া ওপৰ ভাগৰ চাউলটো ঠিকেই আছিল কিন্তু তল ভাগৰ চাউলটো বোধহয় গৰমত সেইটো একদম ডাষ্ট হৈ গৈছে ডাষ্ট হৈ নিগনিয়ে কিছুমানে কুটি কাটি পেলাই বাহিৰত এনেকৈ তাৰ নিগনিৰ লদাবিলাক এনেই আছিল সেইটোতো মই খুৱাব নোৱাৰোঁ ল'ৰা ছোৱালীক প্ৰব্লেমটোতো সেইটো ল'ৰা ছোৱালী বেমাৰ হ'ব পাৰে সেইকাৰণে মই ৰেগুলেশ্যন লৈ যিখিনি একেবাৰে নচলে ল'ৰা ছোৱালীক খুৱাব নোৱাৰোঁ সেইটো বস্তু ডিছকাছ কৰিব বাধ্যত কৰিছোঁ আপোনাৰ নামটো ক'ব নেকি হৰিশ্চন্দ্ৰ চেত্ৰী